खुलुमबाय दिनै 20 मे 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंनो दिनै गिबियावनो दङ। मेष राशि नखरनि हाल-सालखौ लानानै जिंगा सिनांनो हागौ। गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2 गाबा गोथां। बृष राशि सोरजोंबाफोर हिंसा साजानो हागौ। सांग्रां जानानै थानांगोन। बृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5 गाबा बेसर गाब। मिथुन राशि मानिबा थाखाय गोसोखौ गोजोन गैयै मोननो हागौ। गोसोखौ हमथा। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4 गाबा गोथां। कर्कट राशि नखराव दावराव-दावसि सोमजिनो हागौ। गोसोखौ हमथानानै थानाया गाहाम। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7 गाबा गोथां। सिंह राशि जेखि बादाया मानो देरहासार जानो हागोन। बादायगिरिनि थाखाय गाहाम सान। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3 गाबा गुफुर। कन्या राशि गोसोखौ मानोबा गाज्रि मोनखांनो हागौ। जेरावबो धैर्य गैयै जागोन। गोसो हमथा। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3 गाबा गोमो गाब। तुला राशि सुथुर थानायफोरा गिनांगौ जागोन। जेंनायाव खोख्लैनो हागौ। सांग्राङै थानाया गाहाम। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8 गाबा गोजा। वृश्चिक राशि सोरनिबा फाव फान्दायनायाव गोग्लैबायनो हागौ। जेथिंबो सांग्रां जानानै थानांगोन। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4 गाबा गोसोम। धनु राशि जेखि जाया गोथार खामानियाव आगान सुरजेननो हागोन। साननाया जाफुंनो हागौ। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5 गाबा खमला गाब। मकर राशि माबाफोर जेंना जेंसियाव गोग्लैबायनो हागौ। गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2 गाबा गोजा। कुम्भ राशि गोसो जानाय बायदि रंजा बाजा खालामनो हागोन। फारफ्रोमथिंबो मोजां। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9 गाबा गोथां। मीन राशि नखर संसार जानायाव गोजोन गैयै सोमजिनो हागौ। जेखि जाया गोसोखौ हमथा। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3 गाबा गोथां। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै। गोजोन्थों।